गारिया बोरमा कास्केटआव दैबाना जादों न' हाबजोबदो दैया ini parbai satu boy, orang sudah berubah konsep. मानसिफोरनिया बिराद खस्थ' जादों इखै थांनि र' नै न'फोरानो लोमजोबना दङ नैसो दा बोरै थादो बायसा आरोना बाथ्राया फैबाय थानाय फुफ'दो खर'आव थानाय मा होनदो हस्टेलफोराव थानायखौ फायदो इसोरो लोमदोना लाबोदो बिखिजाय खुख्ला लांदों गागुम थांदों बेफोरदा गागुमनायफोरा प्रब्लेम दं गाम्बारि हस्टेलनि अबस्थाया गैला लोमजोब्बाय हनै मानसिफ्रा आरो वाल थानायखायसो एसे प्रटेकसन जादों